बेयो फैगौ लकसभा इलेक्शनखौ जोङो एडभान्स जोङो बरायबाय स्वागतम मानो जोङो बरायदों होनोबा जिहेतु जोंनि प्रमद बर' जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिहेतु बिटिआर सरकार सोलिदों आरो दिनैहाय दोलोनिबो आफादगिरि दिनै केन्द्र कमिटि सेन्ट्रेल कमिटिया जायखौ थांखिया मानो जोङो बेखौ बोजबगोन आरो बेखौ बोजबनानै देरहाहोनायनि खामानिया जोंनि खामानि दिनै चिरां जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंनि 14 नं चिरां दुवार माने बिटिसि कन्स्टिटुएन्सिनि जोंनि ब्लक कमिटिनि दैदेननायाव जिहेतु नैबे मटर साइकेल रेलिया आरो बे रेलिनि गेजेरजों जोङो फोरमायनो सानदों रायजोफोरनो एक नाम्बाराव जोङो फैगौ बिसायख'थिखौ बरायनाय लोगोसेयैनो जिहेतु इलेक्शनाव जोङो बाहागो लागोन जेला बेखौ देरहानायनि प्रस्तुतिया जोंनाव सिङाव दङ आरो जाबाय रेडि जाबाय बेखौनो जोङो मेसेज होलांगोन आरो लामायाव जों जायखौ लोगो मोनो जोङो रायजोफोरजों रायज्लायलांगोन जिहेतु इउपिपिएलआ देरहानाय खाथां जों ओंखायनो निश्चिन्त भाबै मिनि खुसियै फैगौ इलेक्शनाव बाहागो लानो थाखाय जोंनि 14 नं चिरां दुवारा रेडि जाबाय दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोङो नैबे आसाबारि एमबि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै जोंहा हाथिसार 2 नं खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथारसिम मोनसे जोंहा गोजोन आरो जौगानायखौ मोनदांनायजों आरो फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बरायनायजों मोनसे जोङो मटर साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो जोङो बिनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंहा लकसभा बिसायख'थिया बांद्राय सम गैला जोङो मिथिनायाव फैगौ एप्रिल दाननि गेजेरावनो बे बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ दा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनैहाय बिटिआरखौ दिनै सरकार खालामगासिनो दङ आरो बे सरकारनि गेजेरजों जथेस्थ' जोंहा रायजो राजाफोरखौ माखासे फोरमायनांगौनि जोंहा गोनांथि दङ आरो जोङो नैबे जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय जोङो इउपिपिएल दोलोआ एनडिएनि सासे बिजाथि आरो इउपिपिएलनिफ्राय सासे बिजाथि जोङो मोननो थांगासिनो दङ दा बे बिसायख'थिखौ जोङो गोख्रों भाबै जोङो देरहासार खालामनांगौनि थाखाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ दिनै साखाफारा जानानै दङ जोङो मिजिं खालामगोन जोङो आसा खालामगोन जे थांनाय समफ्राव जोङो बिटिसि बिसायख'थियाव जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिखौ जोङो देरहासार खालामनो हादों आरो दिनैहाय जोङो सासे इएम जों मोननो हादों आरो थांनाय 2021 मायथाइनि जाय एमएलए बिसायख'थियाव जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनिफ्राय गोबां भट होनानै जोङो जोंनि आथिखालनि जोंहा एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ जों देरहासार खालामनो हादों आरो जोंनि नैबे फैगौ लकसभा बिसायख'थियावबो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनिफ्राय जायनाखि बिजाथि जागोन बे बिजाथिया एखे जोङो बयनिख्रुइबो बांसिन भट हरनो हागोन बेखिनि मिजिं जोङो आसा खालामनानै दङ दा बेखायनो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जोंनि रायजो राजाफोरखौ जों दिनै मोनसे सांग्रांथिनि हाबाफारि जों लादों जाहाथे फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव लकसभा बिसायख'थियाव साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि बिजाथिनो जाहाथे भटखौ होगोन आरो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथिया एनडिएनि बिजाथिया देरहासार जागोन जों बेखौ मिजिं खालामदों दा बेखायनो जोङो न'खर न'खर इउपिपिएल गामि गामि इउपिपिएल सोहोर नोगोर गासैबो इउपिपिएल खालामनायनि थांखिजों आरो जोंनि बिजाथिखौ 100% गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगौनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ दिनै खावलायनो जोङो ओंखारबोदों आरो आङो मिजिं खालामो साफ्रोमबो रायजो राजाया दिनै बेनि थाखाय सांग्रां जानानै दङ जेब्ला भट फैगोन गावनि बेसेन गोसा भटखौ निश्चय जोंनि इउपिपिएलनि बिजाथि बिथांनो भट होनानै देरहासार खालामगोन आं बेखौ मिजिं खालामो जोंनि नैबे समस्तियाव गासै 52,000 बारा जोंनाव बाहाय भटार्स दङ दा बिनि गेजेराव जोङो 30,000सो भट जोङो बिनिफ्राय जोङो भट दैथायनायनि बा भट मोननायनि थाखाय जों दिनै सांग्रां जानानै दङ आरो रायजो राजाफ्रा जोंजोंनो दिनै दङ रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन आरो जोंनि बिजाथिनो 100% भट होगोन आं बेखौ मिजिं खालामो